आं बे न'खरनि मेनेजार मिस्टार शक्ति कापुर आंथ' सिनायखायलिया दाखो बेसो सिनाया आं बादि गुन्दाखौनो सिनाया जाम्बा सिनाया नोम्फाखो आंनि रागाखौ नुवाखै नों देखायनांगौ नामा आखायाथ' देनजार र' बेटाफोर नोंसोरखौ देखायगोन आं र' सिनायाखै बेटाफोर मा खिबु नोंसोरलाय होमबा नोंथाङा मा दिन्थिगोन होननाय सैमाफोर नङा सनाफोर नोंसोरखौ जोंनो दिन्थिदोलाय आगै नानि बेसोर नोंखौ नायाखै नङा नायदो नायखाबाय मा टेम्पाराफोरा सुवादलै बे सैमा साला मानो दावराव बेयाव आदा माबा जेबो नङा बिसोरनो खामानि दिन्थिना होनो नागिरदों नाङा बिसोरखौ खामानि फोरोंनो गोनांथि गैया आंसो बिसोरखौ दाहोना लाबोदों नों थिनलायनो नाङा गामियाव दैबाना जानायनि थाखायसो लाबोदों बिसोरखौ आं लाना फैसिगौ बिसोरखौ आच्छा नोंसोर सानैनि गेजेराव सोर सासेया मोजाङै लिरना फरायनो हायो आं हायालै मालिक बेयो हायो मास्टारखा बेयो मास्टार आच्छा मा मुं जाखोमोन नोंना बुन्था बुन्थालै बुन्था आच्छा बुन्था नों जुथा पलिस खालामग्रोदो दे सक्ते न'खरनि गासै जुथाफोरखौनो लाबोना होफैदो बेनो बे साला दैबाना जाना जारला जायामोनब्ला बे सुवाद बोरायनाव फैनानै जुथासो लानो गोनां जानाय नङामोन आङो नै लाबाव बे गिदिर मालिकनि जुथा मामार हुगारनानै साफा खालामदो आरो सानैसोआ बायजोआव थांबावदों बिसोर फैफाफिनबा बिसोरनि जुथाखौबो पलिस खालामना होनांगोन नों ओइ साला आइएस एग्जाम होगोन बायदि फरायबाय थायो जनानै एसे मावफानो खामानिफोरा जायनो जि खामानिखौ दं बेखौनो मावनांगोन बेबायदि जाया आरो बिबो होनाय सम बादिनो नङाबा लावथिजों मस्लाया मोनगोनबो आच्छा गलाम बाहायबाय नोंसोरखौबो नायगोन आं खामानिया जुदि थाब जोबोबा जि सुनाय खामानि दंबावो दा थाब खालाम दै माप्पा जारलालै खामानियानो जोबनो गैया खामानि आच्छा बुंनाय नोंसोर सानैनि गेजेराव सोर सासेया फार्स्ट क्लास जि सुनो हायो जाबायलै बे बोराया सानसेयावनो बुथारनो नागिरबाय आंथ' मावखालालै देन्जार सैलै आं जिखो बे हाखाया आंनोनो होदो नङा नों सुगोन ना बे सुगोन आंसो डिसाइड खालामगोन होमबा बे खामखौथ' नोंनो मावनांगोन गुजुदोना मिनिदो नायगोन नोंखौबो साला नायबाय थासिगोन दा थैपा फंसे बाथ्रा बुंलाय न'खरनि मानसिफोरा खामानि मावनाय मानसिमोन नामा अलसिया जाबाय नामा टाइट वाशिं पाउडार मोननानैबो थाब सुनो नागिरा थाब सुदो नङाबा मोनगोनबो सुफैदो नोंनो सुफै आरो नोंनि दंबा नोंबो लाबोदो बे टाइट दं आंनि आखाया जि सुना बेसे टाइट जागोन नों मिथिगौ थै जाफै अथ' मेरला जिखौ सोर लामगोन दा लामदों आच्छा बुंलाय नों हाबा जाबायना जायाखै आंथ' जाबायमोन होमबा नोंनि जि जोमखौ सोर आंनो सुयो एथ' गिदिर कुर्ताया सोरनि जाखोलाय बे कुर्ताया जोंहा आदानिसो दोन आच्छा बिदिबा नोंनि आदायाबो चिफ मेनेजारफोर नामा सिरथा जोंहा आदाया बे न'आव जिम फोरोङो माथो जाम्बाफोर जानोबा फैदा मा जानो आं मिथिखागो आलु बाथोनसो खागोन जाखाया बिदिबा नों थां बोराय थै थां नों थां जाम्बा जानो लोंनायावबो मानो थाङा जाखो नोंहा ना बेदर दं दिनै ना बेदर मा